खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। दिनैहाय हाग्रामा महिलारिसानि गोदान बिटिसि सोरखार दागोननि समायखिरा लानाय सान। तो बेजों लोगोसे दिनैहाय जोंनिनो हारिनि बिफा मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सेराव थांनानै बिबार माला बावहैनायखौ नुनो मोनदों। दा आं बेखौसो बुंगोन दि जोंनि क'क्राझार सेक्रेटारि अफिसनि लांगोनायाव पार्मानेन्टलि हारिमुजों बुंफबनाय मोनसे समायना गेट, बे गेटखौ बिटिआरनि बारग' CAM मानगोनां प्रमद बर' सारा खानानै होनाय। दा बे गेटखौ BPFआ लाजिनानै लाखोमानो सिखोमानो बा आन्दो खालामनो थाखाय नाजानायखौ नुनो मोनदों, जायनि थाखाय बे गेटनि सिगाङाव औवा आरो पस्टकार्डनि मोनसे गेट खाथेना होनायखौ नुनो मोनदों। दुर्भाग्यजनक भगबाना दिनैहाय फुङावनो सैथोखौ देखायनानै होबाय। बे गेटखौ फुङावनो बार'खाया सेफायनानै होबाय आरोना, जायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो बुंदों हिंसाजों खामानिखौ दा माव, हिंसा खामानि मावनानै गोजोननाय लानाया दान्दिसेनिल'। नोंथाङा जुदि मोजां खामानि मावोब्ला, मोजां खामानि मावनानै गोजोननाय लायोब्ला बे अराय समनि थाखाय। जुदि नोंथाङा हिंसा खामानि मावनानै आवगायलांबाय थायोब्ला नोंथांखौ रावबो जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा हारसिंनो सानसे बेसेबां गोथौ हाखराव गाब्र'गोन। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनो दैदेननाय हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। उद्देश्यआ बेनो जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदानै सरकार दानायनि मोनसे अथेन्टिक सेरेमनि। दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गोदान सरकार दानायनि सिगां बा अथेन्टिक सेरेमनिनि सिगां जोंहा दायित्व दङ बड'फाखौ सिगां सन्मान होग्रोनाय। आरो जोङो बयबो बुजिगौ बड'फाया सोरमोन, आरो जोङो बेखायनो बड'फाखौ सिबिनाय एबा खुलुमनाया बा मान होनाया बा सन्मान होनाया जोंनि गिबि थांखि। बेखौ सन्मान होखांनायनि उनावसो जोङो देबरगावआव बड'लेण्ड मार्टार्सनि समितियाव आरोबाव बिबार बावहैबावगोन। बेनि उनाव जोङो सेक्रेटारियेटआव माने अथेन्टिक लागोन। दा जोङो हाबाफारि बायदियै जोङो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंखांबाय। दा जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिसिनि गासै रायजो राजाफोरा दिनै
गासिबो जाति जनगोष्ठीया दिनैनि बे अथ टेकिं सेरेमनि आरो बड'फाखौ बिबार बावनाय हाबाफारि आरो लोगोसे देबरगावनि बड'लेण्ड मार्चार सिमेट्रियाव बिबार बावनाय हाबाफारि बेफोर गासिबो बयबो लोब लोब बाहागो लाफैदों आरो बिनि दसे उनावनो अथ टेकिं सेरेमनिया जासिगोन दा बेखायनो आङो बिपिएफ दलनि जानानै बा बिपिएफ हान्जानि जानानै गासिबो रायजो राजा आरो जोंनि गासै इलेक्टेड एमसिएलए बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बेखिनिखौनो आङो बुंबाय। सार आजि बड'फा श्रद्धांजलि ज्ञापन तो लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनांब्ला कमेन्ट बक्सआव जेनुइनलि कमेन्ट खालामनो हागोन। बाय।